Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि बे फानि बय इउटिउब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायना लाबाय स' गाइस भुटानाव ओरैबायदि भुटान गेटआव ओरैबायदि माने अर खामबाय आरोना माब्रै खामखो बे अरा थैस गिलु बालु ओरैबायदि गिलु बालु खामबाय स' बे भिडिअखौ नोंथांमोना नायदो Bhutan gate. Vera. बेबायदि जाबाय आरोना गाइसमोन स' गाइस दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोना स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों